बोसोरै बिदिनोसै बाबु जों खस्थ'आ ओंखाम मोनजाया दै मोनजाया थानांगौ जाहैयो। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खुंख्राजरायाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आङो दाख्लैहाय मोनसे भिडिअ होदोंमोन जिथुनाखि खानामाख्रा दैखौ प्रटेक्सन होनायनि। दा खालामाथि हाजोनि आफाङाव जिथुनाखि खानामाख्रा दै बेखौ प्रटेक्सन होदोंमोन। ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा बेखौहाय माने होस्लाबनो हायाखिसै। दा जिथुनाखि खख्लेङा गंनै दङ जावफ्लेगासिनो दङ मेन खानामाख्रा रडजोंहाय माने दैखौहाय दानखेहरनो, ओमफ्राय हायाखै आरो। दा ओरैबायदि खुंख्राजरा दंग'जों हाबनानै दैया फैबायना हाजोआव अखा हानानै दा ओरैबायदि लोमसाव फैजोब्बाय आरोना गोबां गामि ओनसोलफ्राव ओरैबायदि डेन्जारेस लोमसाव फैबाय। दा आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय हानायखिनिखौ एक्सप्ल'र खालामनानै देखायनो सानदों। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो दायो खुंख्राजरानिफ्राय लानानै ओरैहाय जिथुनाखि सबायझारसिम माबायदि लोमसावदों आङो बेखौ दिन्थिलांगोन। दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो जोबजासे नायलांनो हागोन आरोखि माबायदि लोमसावदों ओमफ्राय मा परिबेस जादों। नैबेनो जादों जाहैबाय जिथुनाखि खुंख्राजरा दंग'नि ब्रिज आरोना। बे दंग'जोंनो हाबनानै खानामाख्रा दैया ओरैबायदि डेन्जारेस फैदों आङो देखायनि। नैबेनो आरोना नै नायदो ओरैबायदि डेन्जार बोहैबोखायो, ओरैबायदि गोथौखा बियो। दा नै नायदो दा गोबांथार हा हु खुरखाबोबाय आरोना बियो दैया। नै नायदो ओरैबायदि डेन्जारेसखा। आङो खेबनानै दिन्थिबाय नै। दा नै बेबायदि आरोखि ना गोबां मानसिफ्रा बेयाव दङ। ओमफ्राय ओरैहाय आं देखायहरबावनि दै माबायदि बोहैलांदों बे दैया। ओरै नायदो नै दा नायदो नै ओरैबायदि खाथारनाकखा माने दासो देरबोजेनदों आरोना। दा जेबोआनो जायाखै, हाजोआव अखा हाबाथाय डेन्जारेस जाखायो। आङो मा खहा खालामखो एबा माबायदि लोमदों सोरनि न'आव माबायदि हाबदों आङो A to Z दिन्थिजोबसिगोन। दा भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन, अब्लानो नोंथांमोना गासैखौबो नुलांगोन आरो। दा बेबायदिनो लोमसावलांदों आरो आं एसे मिथिना लानि जिथुनाखि ओरैहाय दलगावनि आदा दंफैनो। ओमफ्राय आदा नोंसिनि दलगाव गामिजोंहाय माबायदि लोमलांदों? दलगावजोंहाय जोबोद खहाखा। मेन मेजरिटिया जाहैबाय खालामाथिनि दैयानो बे खुंख्राजरा ब्रिजसिम फैयो। बिनिफ्राय ओरै दलगावजों थांबाय। गोबाङैनो दलगावआव हाजार बिगा माइ दै मोसौ मोसा गासैबो बुस्थुफ्रा आबादफ्रा खहा जाजोब्बाय आरो। दा रिलिफ थाना दङ गोबाङैनो खहा। बेखौ सिगांनो गेदेर गोलावफ्रा सिगांनो टारगेट लानानै मेसेंफ्राव मावनांगौ। बेखौथ' दा होबथाहैनो हाया, बेखौ मेसेङावनो टारगेट खालामनानै थिग खालामनांगौ। दा मा जाखो दा जोङो पाब्लिकफ्रा जोबोद खहा। बेखौ अति सिग्रि टारगेट लायाब्ला बियो सानसे समाव बेखौ दलगाव सामथाइबारि सबायझार बे सानसेब्लाबो होखारगोन जों गामिखौ। ओमफ्राय जोंहा फिसा फिसौ फोथांलांनांगौ दं, बिजों मिजिं दङ लेखा फोरोंलांनो गेदेर गोलाव खालामनो। जोंहाबो मोनसे गाबखांनाय फैयो, जोंहाबो मोनसे थांखि दं। बे थांखिखौ लानानैसो जोङो बेखौहाय दिनैहाय इसिबां जों खस्थ'आवहाय दै गेजेरावहाय संसार जानानै दङ। मेन मेजरिटिया दलगाव। दा बेबायदि जानानै दं ने? औ। देग्लायनि बोसोरावहाय जेनेबा देग्लायनि बोसोराव हेभिसिनबाव उल्था खुन्दा रायजोनि माबाफ्रा जोङो हा गोनां बयनिबो मियादि फाट्टा गोनांफ्रानो खहा जाजोब्बाय, उल्था खुन्दा जालांजोब्बाय गासैबो। दैया मालानिफ्राय फैया बियो? बे फैथारनाया सानब्रै जाबायदां। बे फैथारनाया सानब्रै। दा नायदो नै लामानि अबस्थाखौ माबायदि खालामखो, उल्था खुन्दा खालामनानै दैया नै। ओमफ्राय नै बेयो जादों जाहैबाय सबायझार बाजार, निहारु बाजार होननानैबो बुङो बेखौ। ओरैबायदि उल्था खुन्दा जाबाय, नै बेखौहाय साफा खुरखाजोबसिगोन आरो नै लामाया अबस्था गैला। बेयो निहारु बाजार जाहैबाय, सबायझार बाजार। ओमफ्राय एटाच नै बेयावहाय गंसे न' दं, गंसेल' नङा बिराद गोबां दं आरो। ओमफ्राय नायदो नै अबस्था मा सिस्टेम आरो बिदि लोमफैजेनखाबाय आरोना। ओमफ्राय हाजोआवहाय जुग जुग अखा हाब्लानो बेफोरबायदि दैफ्रा धामाखा देरफैखायो ओरैहाय। दा नै नायदो अबस्थाया बिदिसो जाजोब्बाय आरोना, बिदि जाजोबो आरो ओरैजोंहाय टटेल हनै साफा बे लाइना बिदि जाजोबखायो नै दैनि अबस्था नै। आरो नै माबासो सिमेन्ट लुनायनिसो दं माथो बेयाव। मा दं? नै न'आ साफा जाजोब्बाय आरोना नै बिदिसो नै। दा नै साफा जाजोब्बाय आरो ओरैबो न'आ नै। ओमफ्राय आब' माबायदि खस्थ' जाखो देग्लायबो? खस्थ'आ बोसोरै बिदिनोसै बाबु जों खस्थ'आ। ओंखाम मोनजाया दै मोनजाया थानांगौ जाहैयो। खस्थ' मालाबा संनोनो हास्लाबबाया, खुनुरुखुम संग'बाय। ओंखाम संग्रायाव हाबदों, उन्दुग्रायाव हाबनाय जायासै आरो बेखौनो थैनोबार मोनबाय। माने दासो संग'नो हादों, दासो एसे फैजेनदों नालाय ने? ओमफ्राय गिदिर फैबाथ' ओरैबायदि संनानै मोनजाया जोङो, ओरैनो रसा नांनानै थानांगौ जायो। थांनाय बोसोरावथ' बेफोरो जिजोबदोंमोन ने नङा? गासिबो जिजोबदों। जिजोबखादों, नैसिनिसिम जादोंना थांनाय बोसोराव।
थारमाने दासो फार्स्ट टाइम ओरैनो आसि थाइनैल' थाखादों सौखियाव बारखोनो इथा होनायबाबो सौखियाव बारखोनो इदिल' थादों ओमफ्राय गैया जों देग्लायथ' दासो फार्स्ट टाइम नालाय ना दासो फार्स्ट जानाय देरगासिनो दङ दायो दैया बेबायदि आरो नायदो नै बेबायदि लोमजोब्बाय आरो नै बैथिंजाय न' दंबावोमोन ओमफ्राय आं बेयाव थांनो हायाखिसै बेयावहाय दोबैखायो आरोना नै ओरैबायदि गिदिर गिदिर फैबाय ओमफ्राय गाव गावनि न'आवनो थांनो हायाखिसै आरोना ओरैबायदि दुखुनांथावना नै बेजोंहाय न' दंमोन थांनो हायाखिसै ओरैबायदि डेन्जार दैया नै नायनानै लादो ओमफ्राय दाथ' आरो एसेल' फैजेनदों जुदि थांनाय बोसोरावबो ओरैबायदि फैदों जुदि हाजोआव हानानै अखा हानानै दैया देरबाथ' साफा बे गोजावलांजोबसिगोन आरोना नै बारि बागान लांजोबसिगोन नै दा नै बेबायदि लोमबाय आरो अबस्था गैला गोबां न'खरफोर गामिफोर बेबायदि संहार जाजोब्बाय आरो साफा लोमजोब्बाय नै एसे गाग्रोम गाग्रोम हाबहैनि आं न' सिङाव नै सेमबावबायसो ने दा लोगोफोर नायदो नै साइकेलफ्रा गोजौआवसो आरोना माने साइकेलावसो गाखोयो मानसिया ओमफ्राय दा साइकेला गोजौआवसो आरो मानो होनबा इयो गियो नालाय दैखौहाय दा बेबायदि अबस्था आरो ओमफ्राय माबायदि जादों आब' खस्थ'फ्रा खस्थ'आलाय बिदिनोसै खस्थ'यैनो थानांबाय दा दासो फैजेनदोंना मैयानिफ्राय फैदों ने आच्छा नै दा बेबायदि आरोखि न'आवहाय फुरा दा खमबावबायसो आरोना खमायबावबायसो आयं दैया बुरजा फैजेनथारबाय ने बे न'आव हाबजोबखाबाय नोंसिना जानाय बेबायदि आरोखि ओमफ्राय नै बै लामाखौ बारस'नो हाला नामा दा एसे खमायबाय आरो हाजोआव एसे अखा हाबायथाय आरो रायज्लायजाला आरोना ओमफ्राय जोमैया नायदो नै ओरैबायदि गोसोबखा फुङाव गैयामोन खोमाथ' ना नै दहायसो माबासोनिफ्राय 10थासोनिफ्राय देरबोदों दैयाना मैयाबो फैदों ने मैयाबो लोमदों बेबायदि नोंसिना लोमाखै नङा जोंना एसे थादों थांनाय बोसोरावथ' लोमखादोंमोन ने थांनाय बोसोराव लोमदों गोबां मानसिफ्रा थांनाय बोसोराव गाव गावनि न'आव हाबफैनो हायाखैना ओरैबायदि गोथौ जादों दा बेबायदि रिलिफ थानो थाखायहाय प्लास्टिक खोंनानै दोनजेनबाय आरो टेमटमारि ओरै नुलांजोबगोन हनै बै साहाबो हनै लाइनल'सै लामायाव दा नायदो नै बेयावबो रिलिफ थानो थाखायहाय बेबायदि प्लास्टिक खोंनानै दोनजोबखानाय जाहैखाबाय आरोखि ना रेडिल' जाहाथे न'आवहाय बाराद्राय लोमसावजोब्बायथाय ओरै फैबाय आरो दाउ अमाफ्रा नै फुरा लामायावसो खानानै दोनफैनो गोनां जायो नै नङाब्ला गोजावलांजोबो नै बेबायदि आरोखि रेडि दोनफैजोबखाबाय गोजावलाङो ने आब' नै आब'सोबाव नोंसिनिथ' दंग' सेरावखा हनै बेसेबांबा गोगोमखा ओमफ्राय गास'नो मोनखा गोथौ दा बेबायदि आरोखि लोमबाय दा आब' ने दा बेबायदि आरोखि बिराद खस्थ' बोसोरै आरो नायदो नै गोबां खस्थ' मोनबाय आरोना अखा बांखा बोथोर नैबेयावबो बेबायदि होबाय आरो माने बे बुंजोबगोन आरोना रिलिफ थानाया नै बेबायदि आरोखि रेडि खालामजेनखाबाय नै संनो बिदि थानांजेनखाबाय ओरैहाय जोङो दावखोबोनानै नुनो मोनबाय नै बे गासैबो माइ गायग्रा फोथारमोन जाहैदों दा नै फुरा सागोर आरोना दा नै बेयावहाय बट सालायजागोन आरो ओरैबायदि अबस्था दा एसे दावखोलांनोसै ओमफ्राय आदा बेयावहाय माइ गायबायमोन नामा सेस गायजोब्बायसिम कमप्लिट बियो गायजोबखाबायमोन गायजोब्बायमोन ओमफ्राय नैबेखौसो आग्लायदों गोबां थाबाय बेयावनो ओमफ्राय बैजोंहाय बियो नैबे दैया सुइस दं बे बेयाव माने बियो ओरै उल खाथावहरो बुखोदों बुखोगासिनोसो दा नै बेबायदि अबस्था आरोना ओरैबायदि सागोर बायदि जाफैबाय नैबेयावहाय ओमफ्राय नैबेल' नङा ओरैहाय फुरा ओरैहाय बेसेबां गामिफोर दं नैबे माबा आरो दलगाव गोलैबाय ओरैहाय दलगाव थाबाय ने दलगाव थाबाय दा
गोबां गामिफ्रावहाय बेफोरबायदि खालामबाय आरो नै दैया बेयावथ' मोननै दङ आरो बियो मा होनो बियो जंसना मोननै ओरै मोनसे बै नाफेंजों सौबोयो आरो ओमफ्राय दलगाव डाइरेक्ट मेन साफा औ दा नै बिराद दुखुनांथावनि बाथ्रा बेबायदि आरोखि माइ गायबाबो जुदि मोनजायाबालाय मा जानो दा बे माइयालाय गैखाले ओरैबायदि खस्थ'जों गायदोंमोन दा सेस बेबायदि गोबां गामिफ्रानो बेबायदि माइ गायग्रा फोथारा संहार जाजोब्बाय आरो ना बेल'थ' नङा आरो खोलाहा ने बेसेबांबा नांलांजोब्बाय दा बेबायदि आरोखि अबस्थाया नै आयु बारनो हागोन ना हाया बारनो हागोन ना हाया हा स्कुटिया आयो दैबानासो जादों मा बाबु नोंसिना न'आ लोमाखै लोमदों ए लोमनो नागिरदों दा बेबायदि आरोखि थलेल' दा नै आरोखि बेखौ बारनांगौ जोङो दायो मा मा थलेल' सिदा लादो मोजांनो दा स्कुटिया बारबाय आरो नै मोजां बार दा मेन लामा आरोना बेखौ बारबाय जोङो दायो जों थांगोन बेलेग जायगायाव दैया गिदिर देरबाथाय माने बेखौहाय बारनो हाया आरो ओरैबायदि डेन्जार गोथौ जाखायो बे लामाया